खुलुमबाय लोगोफोर मोनाबिलिब्लाबो मोनसे जायगायाव थांब्रबनि फिसा खामानि दं हरनि बार'था एकथाबो जाबोनो हागौ माने बेलेग खामानियाव ओंखारदों आरोखि दा मा मोनहैयो नायनि थांग्रोनि सिगां मोनाब्लाबो थांगासिनो दं ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ गोबां मानसि हाबनानै दं बिखौ सोरबा सरकारानो फै होखारा सोरबा माबा मोनसे एक्स वाय जेड फै होखारा माबोरै होखारनो दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जायफोर गुबुन हारिफोर दङ बिफोरनि सायावसो बै सुबुंफोरा देरहायो बै होन बैयो होन एआनो होन बियानो होन नङा होमबा ओंखायनो रावबो होखारनाय नङा रावबो सरकारा होखारनाय नङा ओरैनो बिफोरबायदि गासैबो बुंगोन होखारनायनि मुङावहाय गोबां बाथ्रा बुंगोन आं जों होखारगोन बैबो बुङो जों होखारगोन नाथाय जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लक हायाव गोबां मानसि ना नन ट्राइबेलफ्रासो बेंखनासो लानानै दङ ददाराव देख्रेब सारनि माखासे बाथ्रा बुंनाय दं बेखौ जों खोनासंनानै लाग्रोनि बिटिसि सेक्रेटारियाव दिनै मजाबारि गामिनि रायजो राजाखौ लानानै फैदों फैनायनि खारना जाहैबाय बे मजाबारि गामिनि जायनाखि हा बे हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आन्डाराव गोलैयो आरो बियो 1947 दादों बेखौ 5 डिसेम्बराव 1947 5 डिसेम्बरनिफ्राय बे जायगायाव रावबो हाबनो मोना बे जायगायाव जाय हा बायगोन बे इलिगेल हा बायनो मोना बे जायगायाव थानो मोना दा खिन्थु दा बे मजाबारि गामियाव दिनै बे जायगानि असे बर' फिसाफ्रा गावनि हाखौ गारनानै दिनै गासैबो खारजोबनानै दङ गासै 31 फेमिलि 31 घर जे दिनै गावनि न' गारनानै खारबाय हा हु गारनानै खारबाय दा ओमफ्राय बे जायगायाव गुबुन हारि जायफ्रा बे जायगानि प्रक्रेटेड क्लासनि मानसि नङा ट्राइबेल मानसि नङा बे जायगायाव हाबनानै थाहैबाय आरो बे जायगायाव सोरनि हायाव सोर अबे जाथिनि मानसिया आवग्रिना लाफैदों बेखौ अलरेडि सार्भे खालामनानै नायखांजोब्बाय बेखौ माने सिडलिनि सार्कल अफिसार बे सार्भे खालामजोब्बाय दा रेकर्डखौ ओंखारखाजोब्बाय आरो सिडलिनि सार्कल अफिसारा बेखौ सार्भे खालामनानै नायनानै बे जायगायाव एनक्रस जादों बे बाथ्राखौबो अलरेडि माने रिटार्न साबमिटबो खालामबाय कमप्लेनबो होबाय एरियाव जिसिबां दङ बे गासैबो दा एनक्रस जाजोब आरो बेखौ इभिकसन खालामनायनिबो मोनसे सार्कल अफिसनिफ्राय मोनसे बिटिसियाव लिरना हरनाय जाबाय दा बे जायगायाव गासै माने 1200 गाहाम माने हा 1200 बिघा हा बे ट्राइबेल बेल्टनि आन्डाराव होयो दा बिनि बादैबो गोबां हा दंबाय ओरै गोग्लैना थानाय दै सेर बे सामबा दै सेर सेर थानाय बे हाफ्राबो गासैबो अन्त बेसेबांबा गुवार हा दा बेफोर दिनै बे गुबुन हारिनि आखाइयाव दा थाबाय दा जों बेखौनो दाबि खालामदों बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जिहेतु माने गुबुन हारिया थानो मोना ट्राइबेल नङै मानसिया दा गुबुन हारि नङै माने ट्राइबेल नङै मानसिया जिहेतु बेयाव माने हाबनानै थाबाय दा बेखौ होखारनांगौ होननानै दाबि खालामगासिनो दं आरो बे जायनाखि हानि जायनाखि पाट्टादारि बे पाट्टादारिफ्राबो बर'फ्रानो दासिमबो बिसोरनि आखाइयाव पाट्टानो दंजोबो आरो बिसोर दासिमबो आप टु डेट बिसोरो खाजोना होगासिनो दं खाजोना रसिदाबो दंगासिनो दं जों बेफोर गासैबो डकुमेन्टसखौ लानानै जों बिटिसियावनो साबमिट खालामखांबाय आरो बिटिसियाव जों माने होखारनांगौ होननानैबो दाबि खालामबाय आरो इतिमयधे जोङो चिरां डिस्ट्रिक्ट माने जिल्लानि माने जिल्ला बेंगिरि बेनाव जों कमप्लेन खालामदोंमोन ओमफ्राय जिल्ला बेंगिरिया बेखौ बिसार खालामनो थाखाय सासे एक्जिकिउटिभ अफिसारखौ दायथ' होदोंमोन ओमफ्राय एक्जिकिउटिभ अफिसाराबो बेखौ बिजिरनानै नायनानै एनक्रसमेन्ट जादों होननानै बेखौ लिरना होदों ओमफ्राय बे हानि जिहेतु माने गोहो हानि गोहोआ हानि साबजेक्टआ जिहेतु बिटिसियावसो दा गथे बिटिसियानो जाहाथे बेखौ समाधान खालामनो हायो होननानै बिटिसियाव लिरना हरदों दा दिनै बिटिसिजों रायज्लायबाय दा बिटिसिया जोंनो खोथाबाय थादों जे बिथांमोना होखारगोन होखारगोन होनना बुंबाय थादों होखार होनना बुङाखै आरो होखार होननानैबो बुङाखाया जिहेतु ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गुबुन हारि थानायानो इलिगेलखा बे होखार होननानै बुंनायनि कुनु बाथ्रायानो गैया दा होखारगोन होनना बुंदों दा इतिमयधे जोङो दासिम रायज्लायनायनि गेजेराव जायनाखि रिजाल्ट जों मोन्दों दिनैबो जोङो बिटिसिनि जायनाखि लेन्ड डिपार्टमेन्ट सेक्रेटारि बेजों जों सावरायदों आरो इएम रन्जित बसुमतारिनि पिएस बेजोंबो सावरायदों दा रन्जित बसुमतारि गैया दा रायज्लायनायनि गेजेराव बुंदों जे होखारनायनि पलिसिखौ लाखाना जाबाय मजाबारि गामिनिफ्राय जिसिबां इलिगेलभाबे इनक्रस हाबना दङ बिसोर होखारजोबगोन बे बाथ्राखौ बुंबाय दा मात्र बुंदोंबा बिसोरो दा बिसोरखौ अल्टारनेटिभ दोन माने रिभेरेट खालामनो थाखाय बे सरायखनस्रा होननाय जायगायाव दोनहैगोन बे बाथ्राखौ बुंदों दा सरायखनस्रा जायगायाव फार्स्ट जायनाखि माने एनक्रस जादों बे एनक्रसारफोरखौ होखारग्रोगोन बिसोर होखारखांनायनि उनाव सरायखनस्रायाव बे मजाबारिनि जिसिबां एनक्रसारफोरखौ दोनहैगोन होनना बुंदों
아, 지금 이거는 내기니 고정 말에 내란 동호 이 답감 난 거. 알아서 올때 아이나도 미지부는가 차별별 블로그 자기가 일기를 보고 답이 등 틀을 그노라고 알아시는가 매자가고 틀을 백엔 탐나고 흑하나고 틀을 매자고 타는 거나 매자가고 타는 분이 만주고 내가 도사이고 하나 걸라는 하나이 내 아이나 구야 여러 기회 앞에서 탐신나고 오브제가 보라 비등 비자고 탐신나고 미시면 근데 고르면 앞서고 주디 와 리브릴 탐나든 봐 그때 두고 나든 봐 그리고 사태 탑과 마이 그리고 미제 만에 소로가고 만다 신자예 아주디 답는디 미치지 가봐라 정 답이네 내가 버틀고라는 저 돌아가건 호정 만에 축하만 잡아이 미제 돌아 호정 만에 잡아 나 배정을 그새 아근디네 라이라단 싱하고 문제 그냥 들어봤어 미친 루이등 나 바우시 시간 자 소나포르 차별 벨리프라이 아삼 소르카라 제 마카세 만에 타네무니 만들고 난타프 프로테텔 클래스 만들고 저 가봐이 나 베진스고 정디네 만에 기비용네 제 허카라이고 저거 도이노바르이 아삼 소르카르고 제 허카라고 차별 벨벨버라고 타는구나 그래도 도이노바르 허드물라브 저거 그 누등 제 소나포르 차별 벨로 자 이렇게 허카잖아이 내 허카잖아이 만수르고 만에 오콜베 고르멘네 자네게 하퍼 고르멘 하 차벨 벨블리 안다레 시오 타나이 벨블리 시오 타나이 자네 고르멘 하 베 고르멘네 하니 페지 카든 저 가우스 하나 고카이 가우스 만에 인터셔우 가우스니 만에 파르파스고 자푸는 타가이 고르멘 하고 클레르 카마네 가우스 베 바이근 베 파르파스고 베후 카든 나니 정에 미치고 만에나 에스나포르 자이고 그방 만에 난 포르투르 클래스 만치 난 트라이벌 만치 그방 하우그리엔 농어 배우 파트로를 먼저 자친 로아트라는 거야. 나 배사회 비스로 가라는 거는 기도 가라케이. 자 번에 마배우로 고르벤 하여로 자프라 아마 하던 차별별 블로그 안 된다 안 들어. 배우로 가던 이제 배우 움치던. 나 저 배우는 카울라이. 야 삼 고르벤 자르기 그다 보면 하던. 예 비상문이 그다 보면 해프라 파트로를 봐 번째 커뮤니티고 다르게 가면 뭐 하는 자든. 예 오바만의 미아 자티고 허카라이니 바타 레바타 오마든 근데 증나 벨블로가 우증 그누 미야 그누 오소미야 나 그만 멈세 자치니 바타 피야케 정 그누 자치고 라는 정 바타 봉아 타벨 벨블로가 자프라 일리글 자이 인크루저스 자프라 타는 문화 에고 허카라고 나는 증준이 봉에 아르베 그는 답이 칼람에 근데 타벨 벨블로가 오홀 미야로는가 미야 마디베 그방 마네 난 미야 보통어 자프라 타는 문화 자프라 나인 포르테스 클래스 만치고 저드네 만에 미아정 소만 소만 된 차별별 블로그 만에 하우리는 너 나중에 이제 비후 가슴 나고 나 이제 인터뷰 칼럼을 전에 BTC 연설로 락락 비가하 전에 만에 미아정 럭이제 구분 자체로 그런 거 만에 자프라 다는구나 자프라 바이런 몇분 나이 방글라데시 힌두 리푸지 그런 거 나 비셔브 경제하고 다는구나 나 비후 가나고 전에 전이게 들어 삼성 거라 전에 만에 하리고 파시바이 칼만에 오바만 해서 아치고 타르겟 카마니 허카나이 메바타 우정 눈든 미리 자는 나가 그누 자치고 우정 타르겟 카마니 허카나이 바타 누가 타벨 벨 블로그 자이 타는 거나 문화 허카나 고 아르 시방 벨 블로그 일레길 바바이 합난 노 에고 허카르 빈다 고 나는 자 자비 칼라무에 알릉 세정이 자니 게 아파트 동 모르네 아파트 타벨 아파트 에 아파트 부 오콜 아삼 소르 카니 베 문세 소나 프로 자니 게 허카나이 에고 나네 정 롱자나이 에고 정 마네 도니 버나이 에고 보라나이 에고는 정 시마 보도 자 탄나 초록하고 납신당은 허카르나건 아주니 타벨벨벽니파이 저기 시방이 이렇게 된 구조자동 그 허카르나네 저기 타벨벨벽 저기 운달 감당은 저기 그는 카오라이 보이고